taibo bagrani nahar mong ba abono gangke bo jagao phelai mong tong nang je thansa bai mili mansu yang tongmani eba kheba bo bagrani paising nang tabuk porjonto bo bagra bai kok salaya ang bai tonglaimani jagao kuno kebeng mong tong ani kuno kebeng mong kuroi ang bono bisas kuroi totally tam kati ka am tongmo jagao aro jotono thampu yongkha abo tam nai bono ko misrum ro kutumnai jefuru bini aro kati ka am paeno asmai borok tiket maya hangkai keoba nini aro sujok subidar maya hangkai tere busuli khaine tabuk chini dofani kokduk ni bisingti khai chini channel ni bisingo kokduk bai krengjak tongo chini thangnayo lai thangjak IPF tiwo sinijak kungnai yod IPF tini khoroksa boi tiger ni hingangeno bujiko go mosarok nei sini ata okra Bolaram Deborma जों साविमानखा बरक ताबुक दिल्लीआव दङ नै टाउननि बागै दिल्लीआव थांखा आबनो तै जों बिनि खुब बाय थांबायनो जों फनिंनि बिसिंथि खायै जों नरक लुकुरकनि बसकांगो जों खोनारानानै थां दङ हेल' हेल' लामसगो सिनि दफानि ककनि बिसिंथि खायै जों साइमानखा ताबुक नरक दिल्लीआव मुभमेन्टआव थांजाक नै Angke jengto Saiman mani bising ting angke jepruo chini Mebar Kumar Montri akcham bo jepruo IPF tin nongkori phayo abuni yagulo angke truk norni bodol agi to kisa kaklai tongmani hai erpore to khana khacheng chini Montri NC bongni group bai khlaiei Delhi o thanglai kok tongmani pheba tabuk norok tamni bagai borok ni sesekang Delhi o ma thangka tamni bagai thangmani amo kisa saimana mosong mani ta polano hambai surjit nono जों tabuk bortoman Delhi o gai जों thanai 5 tarik go जों August masni जों train kakha gai tini o to 11 tarik ngabo tini 11 tarik gai जों tini o 11 tarik go 10 ta somoyo chini tribal welfare minister central chini India government aro Arjun Mondani thani जों chini jeta kaibri demand no tuyei जों chini memorandum submission khlagata bini thani gai boto first chini je alada rajyo gai aboto जों bebak sali aboto memorandum jokhon tongo aboto ni thani जों rohnai gai sei जों फाइमानि जे सकायकारो 9 तारिखआव ओंखारगोन जों फार्स्ट जे जों सिनि NFNS नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट नि प्रेसिडेंट तो सिनि सार मनोज तामां बयबो जों बिनि जे दंमानि नगो बय मालायखा बयबो जों जे नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट जों जेता सामं खालामनानै गायबो जों थाका नरक टोटाल भाबे रेजिस्ट्रेशन खालायै नंनि पार्टीआव एकटा पास खालायै रहदि आबनो जों आगामी दिनाव बरक संबो मेंबरशिप होनाय अबाहायके बबाय जों कक खालायखा गाय जों तिनि माने तिनि युथ IPF टी नि इंगै तिनि फार्स्ट एक्टिविटीज तिनि फार्स्ट दिल्ली आव फाइमानि गाय तिनि जे अबनो फार्स्ट जों सामंगो नंखरमानि माने जों स्टेटआव तो जस्ट जों तिनि थानाय बैकग्राउंड सामंखौ मुंनो तैनो जों आरो तिनि बरक बच्चन कक खालायगा जों बसकांगो मुभमेंट खालायनाय जों जागि खालायनाय सेभेन खटर खालायनाय हैनाय फाइफनो बरक न जों जेता बरसा खालायनानै बा जों सामं तांमनो जों खालायनाय आबाहाय खालायनायनि बागैनो जों फार्स्ट स्टेप जों दिल्लीआव थांनायनो जों फुला मेमोरेंडम सबमिशन दखायो जेता जों साननानै एकटा लामा जे नेता रक नांगौ बबाय कक खालायनो हिने जों अबाहायके कायसे स्टेट नावै जों अरब हायै जेता जों वानजो फायनाबो जों साक्सेस गाता रक थांलाय खाना रक जों फाइका
सातजना सातजनाव दङ जोंनि प्रेसिडेन्ट राजेश देबरमा ओमफ्राय भाइस प्रेसिडेन्ट जोंनि महन जमातिया राजु देबरमा ओमफ्राय जोंनि एजिएस मणिलाल देबरमा ओमफ्राय एजिएस बिट्टु देबरमा ओमफ्राय चक्रें त्रिपुरा खरकसा दं बाहाय मा दं नरकनि आरो जे नरक साबमिट खालामनानै यागल नरक मेमोरेन्डाम साबमिट खालामनानै यागल बरकनि आनसार एबा खोबा बरकनि नायथिक मुं बमाहाय बोसोर गरातै तामं न ना अब जों जतन साइमानो जेता निनि जे चिनि दिमान अब तो अलरेडी अब तो जों होम मिनिस्टारनि थानायाव जों रना दंमोन ओंखाय ओ जागाव ताबुक जे 15 आगस्ट न तै बेलायखने एकटा जानि लां दङ गाबोन बागै जों म जखन से चिनि ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार बेनो जों मालायलै बेनि थानायखौनो रैखलां लायसिनाय हिने आबायके जों वान सुगुइ बने आरो थांका ओंखाय बबो जे जों बनो मेमोरेन्डाम याफरमानि आबनो बो फरवार्ड खायबो गृह मन्त्रालय रहनाय अबायके बो कक साका ओंखाय बिनि सेक्रेटारि बे जों कक सलाका हो बाबो बिनि सेक्रेटारि बे जों कक सामाने आबो जों न कपि रहनाय आबाय ओंखाय ताबक साइमान मा जरातै तो ताबक सिनि मन्त्रि एनसि देबरमानि बदलनि ngैबो अताय वाइसा दिल्लीआव थांनानि ओंखाय बरके नरके मालायमानि आ साबजेक्ट न दांनाय ना बरकनि आलका जुदा के बरक मेमोरेन्डाम तै थांनाय खानानिखौ जा बंनि पार्टी ताबो बरक काम खायनो जेता जों तो खनाका बरक 18 तारिखो हयतो दिल्लीआव फायनाय आबने पोरें था नाय आबो हाय सिमि जों खनामा आबनो तो जों बंनि बिसिङाव बरक साबना मेम जों खायनो आबो तो जों सायनाया जिनि खायते जों खायदाका ओंखाय अरन ताबक सिनि गोबां मा तंग संलु करकनि थानायाव आबनो कायसा सोंमुं आजाय दङ गोबां मा बदल न फायो थांगो दिल्लीआव थांलायो फायलायो तामनो जानि दाबि खायलाय ताय बोसोर जरातै आ दाबि रक साक्सेस नङै दं आबो ताबुक सायमिया गे ताबुक नरक युथ आइपिएफ 50 निबो गोबां मा चारता नतै जे नरक डिमान्ड खालायसा ताबुक बोसकांगो 18 तारिखआवबो मन्त्रि एनसि नि बदल नै ताय वाइसा थांलायो नाय ताय जों खोनाय दङ जेफ्रा मथानि बोखाक दैखेबो दिल्ली रगत थांलाय मानि नाके ताबुक जरा कुनु नुहुरदै आबो तामुनि बागै ओंखाना आबो सानमुं दा जाया ओंखाना निनि साक बाय थांलाय बमाहाय वानसु ननो आं आइदिबो साका नंनि मेडियानि इंगे अर त्रिपुरा राज्यनि जे जनता रक बा जोंनि त्रिपुरा सारकता हेलौ खोनाय दङ सारे चिनि त्रिपुरा सारक आगि जों साइमानो दिल्ली थांगा हंखांखाय एकटना किसुमान नाय बा दिल्ली थांगो हंखाय चिनि बर' प्रचार खालायो चिनि पार्टीनि बर' दिल्ली थांगो जों माने आगि जों खोनायथिनो ता जों राजनीति रखलाया पुरखौ जों खालामनानै चिनि आगि विशेष खालाय रिजनल पार्टी रक तमा एनपीडी ताम टीजेएस बा तमा आईपीएफटी आं हंखाय अबनो सानाय दौ आं आगि आईपीएफटी पार्टी दंफ्रु आं दिल्लीआव ब्रक मेमोरेन्डाम साबमिशन खालामनो जागाथ आं करै आं तब अकंगन सानाय जा माने अनेक बर' आसा खालायो जे आरो मेमोरेन्डाम साबमिशन खालायके माने कुन एकमा नाय बा आरो थाङै मन्त्रि रक कक मा थाका बा एको आरो एमपी रक कक मा थाका आंका बर' किसा प्राउड ओंता बाक्सा बुदिखा ओंखाय आ समय रक आं माने युथ निंगैबो चिनि जारा सिनाय नंनाय रङ रहका ओंखाय सेन्ट्रेल कमिटि निंगै तो जों माने अनेक नेता रङ रहका आं ताबु मा खायनो तो आंसो ताबु पार्टीनि एकजन चेयरमेन ओंखाय तो ताबु आंनो मा खायनाय गले आं तो आगि फाया माने ब्रक बाय खायनो जास्ट मुभमेन्ट खायनो ब्रक बाय बाक्सा मन्त्रि रक बाय मालायनि आंबो हाय सुबिदार आं गरैका समायाव ओंखाय आं ताबु खुद आं वान सुका जेता ताबु तो आंनो मा खायसिनाय ओंखाय जागाव आं जे ब्रक बाय कक सालाया कुलायै जेता स्कुप मांखा माने मालायनि बागै एकटा सुजुग मांखा अब तो आं बेखायनो हामबाय मारो जे बर' रावजोंनो सुजुग नाय दङ ओमफ्राय जों मालायबो मांखा आबोन बागै बेलायखे हामबाय मारो ओंखाय कक खायावसै अ जागाव
kok sapaयै chini manthai Tipraland ba जोंनि आलादा राज्य माने abo hai tabuk ni dino abo possible ng eta mane or nang je sabam khadi nini memorandum bonar nai bo pori nai ba nang bai kok salai nai kintu ba or phai memorandum ro phai na bai no ba nini kaham phai na sabanya bai nang mana ya te ko ja जों आजिनो साइमा न किनि राज्योनो जों स्ट्रागल मा खायनाय जों जुद्ध मा खायनाय आउन बागै एकटा कठोर मुभमेन्ट मा खायनाय के आबो नना आं तिनि सानाम जों आं आईपीएफ टी तंफुरु जे बलराम देवरमानि नेतृत्वे बुसुगरति मुभमेन्ट खायजाका आबो त्रिपुरा राज्यो किनि जे इतिहास न जदि बय आबो जदि ने परिवर्तन खारि मानका आं हामबाय नाय को बुजिगा chini इतिहास न जदि बय आबो न ताइसे परिवर्तन खारि मानका आं हामबाय नाय के आं आबो न सानाम जोंगो जों आं तिनि बलराम देवरमा आं तिनि सानाम जोंगो आं थानाय बननो साका जों जे जागा बुनि हेलो नायतं 80% समर्थन दंगो 50% समर्थन दंगो आं तिनिबो सानाय आनि जाति रगनो आनो ओनलि 20 बा 25% बरक समर्थन खायदि आम सुबुन आं त्रिपुरा राज्यो चिनि जे दाबिनो उमुसुक जागाव आं प्लांगेरियानो हयतो आं जेलो माहाबानो हयतो आं गुलिमा जावानो आंबो उसलुनाया केन्तुबो आबनो बरकनो बिसास रानै बागै थानाय 6-7 बছर आनि जथेष्ट आनि बेकग्राउन्ड दंगो आबनो बिसास खलाय जदि चिनि लगियो फाइके आं काय आ सामनो नुकनाय केन्तु अन्नान्न जारा पार्टी ताबो खलाय थानाय तामो मथां तुं तमा आइपी तिंथुं आबो आगामी दिनो कक सानाय आबो नों परिस्कार दंनाय के ताबक आबनो चिनि कक सलायमानि न गोबांमा बरक नामानि उलो सुंमुं कायसा आसाइमानो ताबो नि थानि ताइ 20% सो बरक फाइका हंकेनो गोबांमा जे फिलै रनाय एबा केबा स्लाइमुं तुबुइमानो अमहाय जेनिनि वानसुकमुं आं परिस्कार मानो आं आजिबो सावो तिनबो सावो ओंखाय जे बरक थैना मुसुंगिया माना मुसुंगो आं रां सोनांगो आं मन्त्रि सिंना मुसुंगो एमएलए सिंना मुसुंगो आ बरक कुन दिनो फान परिवर्तन खायमिया आं बलराम देवरमा आं नि पुस आनि एकटा ब्लक नि चेयरमेन तंमानि थेगे सुरु खाय आं आनि गोबां मानक नुकनि माल माता फालै आं इंगो खायजा संग्राम खायजा आबो जतो साइमेनो तिताबा साइमेनो दा आं जेवसो परिचय खायो दाबो जेबर आनो लगिरि आं तंमानि आबो तो सालसा इतिहास कक सानाय हयतो सालसा बरक मा खायनाय आबो आं परिस्कार नुहुरो जे महाराज ननो जे साइतंका जे आं आगामी दिनो थैयासाक आं संग्राम खायनाय किन्तु बिनि कक ताम सागाबा 20 माने थार्ड माने टेस्ट चिनि लास्ट फाइट किन्तु बलराम देवरमा कोन दिन लास्ट फाइट छया ओंका आं राजा बाय चेलेन्ज सुनानै थांमाया महाराज बाय चेलेन्ज सुना थांमाया तामखाय आं कोन सानाय जे बरक खायनायनि मतो बिनि थानि फान दं तो बो खाया हांगांखाय चिनि जातिते दुखुमानाय आर जेबोनो बरसा खाय दङै जदि बो खायमालि हांगांखाय आफु ओ बरक ताइबो टेक्टमानाय गावनो बागै आं आगि आईपीएफ टिबो आं साका हयतो जों 10,000 बरक फैनो नाङानो हयतो 20,000 बरक फैनो नाङानो सब चिनि मान थाइनो दागितबो चिनि आगामी दिननि बसाबुतै चिनि मंको समय फनो सक थायो फनो शान्ति मानथुं माने आं आगिबो प्रपोजल लगा आईपीएफ टिबो नों बारबार सुंनाय दि बलराम देवरमा ताम प्रपोजल प्लांखा ताबा एक्सेप्टेड या आं चिनि सारनायबार साका पार्टी खाना तंमानो हयतो खाना करिंमानो हयतो नों खाना मन्त्रि तंमानो खाना करिंमानो केन्तुबा दाबिनो नारगैतनानै जुद्ध खायतनानै आबो सहायसिया होगे दिबा गावन बागनि तिनि जों हाके तरखाय उसलैमा थांबायता ओंके बायथाक सोंमुं नंसिनाय ताबो निनि वान सोंमुं तो लुकरक साइमाखा स्लाइमुं तबनानै ओंके ताबो बाग्राबो थांनाय रगो जों बिनि इन्टारभिउनि बिसिंतै खाय जों खनायमाखा जे दिप्रामो थावो एमएलए सीट नि बागै एमडीसी नि बागै जे बरक खातुङै फाइनाय रक बरक पतलिनो मानो हनाय जे बसामानि इंगे ताबुक नि वानसुक मुंबाय बुबाग्रानि वानसुक मुंबो थानसानो ngui tongo ताइनि नि नाहार मुंबो आबोनो ताइ बुबाग्रानि नाहार मुंबो आबोनो गांके बो जागाव फेलाय मुं तंग नों जे थानसा बाय मिलि मानसु yang tongmani एबा केबा बुबाग्रानि फाइसिं नों ताबुक पर्यन्त बुबाग्रा बाय कक सालाया आं बाय तंलाय मानि जागाव कुनु केबें मुंगा तंग आनि कुनु केबें मुं करे आं बोनो बिसास करे टोटली तामखा कति काम तंग जागाव आरो जतन थामपु यंखा अब तामनाय बनो मिश्रम र कुथुमनाय जेफोर बिनि आरो कति काम पायनो आ समय बरो टिकेट माया हंकाय केवबा
nini aro sujok subidar mai angkai tere busuli khainai hoite borok BJP khlainai hoite CPM khlainai oba hengnai angabo bono kuno ang kok ni samaya chini borok oba hai angkai angno obo kok bar saka moharat boro मैं किसी का खिलाफ नहीं मैं बंगाली के खिलाफ नहीं मुस्लिम का खिलाफ नहीं होनी बसाई दंग ओंखाय बोतो टोटल आरो ग्रेटर टिप्रालेन सान दंग बो मुस्लिम बाय बतंनाय वांसो बाय बतंनाय जतो बाय बतंनाय ओंखाय आबो की सम्भव दा जों सेमन दंग महाराजनि नग नखं नखर चाकर बिनि जे बिजनेसमेन जारा दंनाय रक जों सेमन तो पुंकलक रंना बिसि ओंखाय बोले बाहायके बं बिरुद्धे बो संग्राम खायने बाबो सम्भव नहीं था बो साइ दंग जे आना आर्टिकल नंबर 3 नि मुताबिक ani jati rong ni manthai ang sanu a article number 3 ni jani jati ni manthai ang sanu ba abo mangkhani angbu ani jati rok thangnai abo na harna ni bagai abo sadron to kok khai dei tup jangnai ya abo boot assembly of ba tai chief minister ang abo tui khai janai ko ya obo na hana thangka hangkai bo jati be chung tak songram khai nang to abo bo bujina nangnai hoite bo buji এখন tin jati ro bujina nangnai engka abo no jodi bujiya oi jodi no chung সময় নষ্ট khai chung hangkai abo tin bagai নষ্ট ngai poriskar kok ang bobai kuno ado bini pati ubang khana nang ya gara titralen tumnan bagai hoito botu buthum hoito chung chesta khainai tamong kangkai ang tini oro kok sanai bini logi jara samtang tongnai rok agami dino borok tamuwan sugui aro tong tamu khai borok sam khalene ab to mohoras no khaimanai ba chini jara nai tongnai rok borok bo agami dino kok sanai obahaita ke belai hambai chung nangkhangke tai waisa norok Delhi ni phaiman yagulo phano sengdarak sidak malai kok salainai ni bokak thanglainai nini jora kahamno romani bagai belai khano hambai hambai